그래. Dan chat from the lagas ni suna so look for na lam pada visible ani vlogger sana. Nilai ma banam bao lay lay na. Zung boy bu asa thana. Iman kini sandung ayo dun kan bay voice no sana. Ang mobile ko may dun mo le. Bigan dun mo na. Mwsanw dun togi ko. Oh yeah, Tracy dun. Ra. Bye bye. Nan kini kasi. 락시드. Langde. 당신들. Bên đây cái hướng cứ langde rồi. 이제 오는 거. Pilih. Hello guys, hi, hello, how are you all? 마블이 동 नोंथांमोना गासिबो. I hope नोंसोर बयबो मोजाङैनो दङ. हा? औ. आरो माने दा जोङो ओरैबायदि जायगायाव दं दा. बिदिवानो जादों जायाखै? आं जागासिनो डिस्टार्ब खालामो. एसे आंखौ माने माबा हो. गाजा. नै जों दा माने बेहाय शुटिं जागासिनो आरो ना. नायनो हागोन नै बेहाय एक्टर एक्ट्रेस. अ नै र' देखायनो हागोन. हनै लागाव लायबाय दोनखारलाङाबानो जाबाय आरो ना एक्टर एक्ट्रेसखौ बैसागु खाथिखा ओरैनोबा नङा होमबा स' जोंनियावहाय दङ नै नुनो हागोन बिथां कल्पना सावला आरो बिथां नै मेन इउटिउबार आब' सना बिनानाव ने दा जिखुनु जों जा बिराद बाबाय आरो ना थानो हाला ओंखाम उखैथारबाय आरो ना मा खालामनो स' मा मोनसे होनो हागोन नामा नोंथाङा मा होननो हागौमोन ओंखाम उखैनाय जेबो जाया मा जाया आवाज ओंखारा ए नंगौ दे गानखौनो दोंसे खनानै होस्रायदो स्रायनो आवाजानो ओंखारा गानसो बालाबगासिनो दा बैसागु नोंनो सिंगार खाना दे मा सोलिगासिनो बैसागु दे मेगनजों थिल' गावनाय नङा होमबा मेगनजों थिल' गावनाय हाया मैसो गारांसो दाउखा गारांसो बोरै खनबावनो जाखो जायखिजाया भिउआ बिराद मोजां आरोना ने मा जायगा होनो मा जायगा होनो नै अन्थाइ गोलाव बरिया जायफोरा क'क्राझाराव दं बिसोरथ' मिथिखायो गासिबो आरो जायफोर गैया आलदानि बिसोरथ' मिथिया स' खोन्थाबाय आरो क'क्राझाराव दङ बियो अन्थाइ गोलावनो बे डिरेक्टर सार सोर माबा होनगोन नामा हाय होनो खुलुमबाय औ ने बिथांखौ माबा करिय'ग्राफार आरोना प्लास डाइरेक्टर आरोना रोंला जाजोबो गासिबो जाजोबो बुजिबानो जाबाय ने नङा होमबा अ न' बिथाङासो इउटिउबारा